उन्दुना दङ आं कुनु बीजेपी अफिसाव थाङाखै कुनु बीजेपी लिडारफोरखौ आं लोगो हमाखै दिल्लीयाव थांदों जे बिनि सिगाङावनो आसामनि चिफ मिनिस्टारखौ लोगो हमदों आसामनि चिफ सेक्रेटारिखौ लोगो हमदों आसामनि अफिसारफोरखौ लोगो हमदों आरो बिथांमोनखौ बुंदों जे एकर्डा मानो इमप्लिमेन्टेसन जायाखै जोंनि मावथि दैदेनगिरिफोरखौ जेलनिफ्राय बरननो हानाय खामानिया मानो जायाखै एनडिपिनि रिहेबिलिटेसननि खामानिया मानो जायाखै बाकी एकर्ड इमप्लिमेन्टेसन जिखिनि केस उइथड्रयेल कमिसन बानायनाय बाकी खामानिया मानो जायाखै बेखौ लानानै आसामाव रायलायनानै बिथांमोना कर'ना भाइरास बायदिसिनानि जिफोर अजुहात देखायबाय बेखौ लानानै गोसोआव गोजोननाय मोननायखाय दिल्लीयाव थांदों आरो दिल्लीयाव थांनानै हम डिपार्टमेन्टनि अफिसारफोरखौ लोगो हमहैदों हम मिनिस्टारखौबो लोगो हमदों आरो बिथांमोनखौ सोंलु सोंदों जे बे एकर्डा मानो जादोंमोन बे एकर्डआव नोंथांमोननि दायित्वआ मामोन मानोना हम मिनिस्टाराबो प्रेजेन्ट दङमोन आरो प्राइम मिनिस्टाराबो दिल्लीयाव फैना क'क्राझाराव फैनानै बिथाङा बुंनानै थांदों कि बियो मोजां एकर्ड जादों दा मोजां एकर्ड जादोंबा बेखौ मोगथाङाव माने इमप्लिमेन्ट खालामनांगौनि दायित्वखौसो रिमाइन्ड खालामनो थाखाय दिल्लीयाव थांदोंमोन आरो बेवहाय कुनु कर'ना भाइरास जानायनि खोथा नङा आरो सोरबाया नायनो फैनो हायो आंनियाव कर'ना टेस्ट खालामनायनि मोननै डकुमेन्ट दङ दिल्लीयावबो आं खालामदों बेवहायबो माने नेगेटिभ आरो आसामावबो फैनानै खालामदों बेवहायबो नेगेटिभ आंनियाव फैनानै सोरबा डकुमेन्टखौ लांनोबो लांफैनो हायो आरो लुबैथारोबा फन हर आं वाट्सएपआव हरगोन आरो गुबुन मोनसेया आङो दिनैनि मैयानिफ्राय फैगौ 6 दिन 7 दिननि थाखाय हम क्वारन्टाइनाव दङ दा नंखायनो बेखौ लानानै राजनिति खालामनानै जेबो लाब गैया आरो आं बेबायदि मानसि नङा आंनि न'खरनि जा गामिनि जा ओनसोलनि जा सोरबा खस्थ' मोननाय खामानिखौ आं कुनु दिन मावा बेखौ लाना राजनिति खालामना जेबो लाब गैया हिरा सरनियाखौ लानानै साननैसो सिगाङाव बुंदोंमोन कि हिरा सरनियाया UPPLजों लोगो जाबाय बायदिसिना दा हिरा सरनिनि खोथा बुंनायखौ नुनानै BPFनि मानसिफ्रा खोथाफोरखौ सोलायदों दा आं बेखौनो बुंनो सानो हिरा सरनियाया UPPLजों नङा BPFजोंसो रायलायगासिनो दङ BPFनि केन्डिडेटफोरजों रायलायगासिनो दङ BPFनि BPFआ माने हिरा सरनियानि केन्डिडेट जाय माने देबारगाव समस्तियाव माने जाय गेलेदोंमोन बिथांखौ उइथड्र खालामहोदों सिङाव मा लेना देना जादों बेखौ BPFआसो मिथिगौ BPFनि हिरा सरनियानि जाय केन्डिडेट गण सुरक्षा पार्टीनि बियो डिपुटि चिफनि समस्तियाव दङमोन बियो उइथड्र खालामदों ना मा जादों जों मिथिया नाथाय बेयाव केन्डिडेटआनो गैया जाबाय उनाव दा बेखौ बिथांमोनासो मिथिगौ बेबायदि गोबां जायगायाव माने हिरा सरनियानि GSP पार्टी आरो BPF बिथांमोननि रायलायनाया सोलिगासिनो दङ दिनै जोंहा एसेबां माने गाज्रि अबस्थायाव फैयाखै कि जों हिरा सरनियाजों एलायन्स खालामनांगौ BJPजों एलायन्स खालामनांगौ गावनि दमाव सोलिदों आरो गावनि दमावनो जों खामानि मावगोन जोंनि उद्देश्यआ सोरजोंबा हर सान लोंला जाला होला होलि लोगो जानाया नङा जोंनि उद्देश्यआ जाबाय जोंहा BTR एकर्डआ मोगथाङाव महर मोननांगौ जोंनि जेंनाया जोबनांगौ दिनै बर' कसारी काउन्सिलखौ लानानैबो गोबाङानो राजनिति खालामदों बर' कसारी काउन्सिलनि डिमान्डआ सोलिगासिनो दंखायोमोन दिनै बे एकर्डआव हाबनाय लोगो लोगो आरो गोरा जाबावबाय दा बे एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनानै मडेलिटिखौ बानायनानै बर' कसारी काउन्सिलखौ दाफुंनांगौ आरो नैबे एकर्डनिनो मोनसे पार्ट हिसाबै जेब्लायनो गभर्नमेन्टजों जोङो रायलायदों नारसिनदों बर' कसारी काउन्सिलनि खोथाखौबो जों बुंगासिनो दङ आरो बेखौ बुंनांगौआ जोंनि बिबान बर' कसारी काउन्सिलाव जाय गोग्लैगोन जाय थागोन बिथांमोनाबो दिनै थांनाय 30-40 बोसोराव आलादा रायजोनि थाखाय सोमावसारबोदों दा बे हिसाबै बिथांमोननि खामानि मावनांगौआ जोंनि बिबान बै ओनसोलाव जोंनि राव थुनलाइ हारिमु थांना थानांगोन स्कुल कलेजा जौगानांगोन बेखौ खामानि मावनांगौआ जोंनि बिबान आरो बेजों लोगोसे दिनै BTC ओनसोलाव एबा BTR ओनसोलाव जानाय जेंनाखौ बिथांमोनाबो खामानि मावनांगौआ जोंनि बिबान बर' हारिखौ जोंनि मेगन सिगाङावनो थुब्ला गावस्रानायखौ जों लुबैयाखै ओंखायनो नैबे एकर्डआव मोनसे मेकानिजम खालामनाय जादों जे मोनसे कमिटि थागोन जि कमिटियावनोखि BTRनि गभर्नमेन्ट जायानो फैयो माने XYZ आरो बर' कसारी काउन्सिलनि गभर्नमेन्ट ज' जिरायनानै पलिसि बानायनो हागोन दा नंखायनो जोङो लुबैदों बर' हारिया खौसेयैनो गेरेमसा हारि जानांगौ गावस्रा गावस्रि नङा दिनै मोननै सेटआप फैनाय लोगो लोगोनो लासैनो गाबोन बोला बोलि जागोन कंग्रेसआ खावसेथि बोगोन BJPआ खावसेथि बोगोन AGPआ खावसेथि बोगोन BPFआ बोगोन बोला बोलियावनो धंस जाजोबगोन नंखायनो हारिखौ गथा खालामना दोननांगौआ बयनिबो बिबान दा नंखायनो आं गोलाव सम बुंनो सानाखिसै जे जिफोर गोनो गोथो खोथाफोरखौ बुंनाङा जायहा माने भिजन दङ मिशन दङ बेखौ स्पष्ट बुं आरो बिनि थाखाय खामानि माव गावनो नेतृत्व ला मोनसे साबजेक्टआव दिनै लिडारशिप ला जोंहा बुंनांगौ गैया जों सापर्टसो होगोन सोरबाया दिनै बर' थुनलाइ आफादा जोंहा 1952निफ्राय खामानि मावबोदों जेसेबां जि गाज्रि थासारि फैया मानो आं दुलाराय बर' फरायसा आफाद थानाय समाव गोबां सिटुएसन फैदोंमोन नाथाय बर' थुनलाइ आफादजों जों अरायसम गसंफादों जि राजखान्थियानो जाया मानो मालाबा समाव बर' थुनलाइ आफादनि लिडारा सोरबाया जोंखौ लुबैयाखैबाबो